खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव खौसेथि जानायनि सावरायनायनि बेलायाव गोबां मानि बाथ्रा बुंदों। नाथाय बे समाव मोनसे बाथ्रा एबा सोंथिया सिखारदों दि हाग्रामाया खौसेथि जानायनि सायाव मानो नंखाय बाथ्रा बुंगासिनो दं। मिसलेट खालामगासिनो दं नामा रायजो राजाखौ हाग्रामा महिलारि बिथाङा, जेराव बे समाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों। हाग्रामा महिलारि बिथाङासो इउपिपिएल आरो बिपिएफ थामहिनबा बर'नि रायजो राजाफोर आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया खौसेथि खालामनानै बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा सावरायनायाव हेंथा होदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङासो आरो बे बाथ्राखौनो खेंफोरथि होदों। सैथो बाथ्राखौ खेंफोरथि होदों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा, जेराव राजु कुमार नार्जारी बिथाङाबो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि महरै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जा सावरायलायनाय जादोंमोन बे सावरायलायनायाव बिथाङाबो बाहागो लादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङासो रिहन दैमारि, इमानुएल मुसाहारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा दंफायोमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बे खौसेथि जानायखौ गनायना लायाखै होननानै बाथ्रा बुंदों राजु कुमार नार्जारी बिथाङा। आरो बे समाव साननैसो सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन, मानो दासिमबो फैयाखै, आं रेडि एबा साखाफारा जाना दं, दासिमबो खौसेथि जानो थाखाय आं साखाफारा जाना दं होननानै बिथाङा माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव बाथ्रा बुंदों। नाथाय दिनैनि समाव सैथो बाथ्राखौ बुंफोरना होदों राजु कुमार नार्जारी बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङासो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव ज' जानाय बाथ्राखौ हेंथा होदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों। बिथांनि अनगायैबो नोंथांमोना नुना मोनोदि खाम्फा बरगयारी बिथाङाबो हाग्रामा महिलारि बिथाङा दि खौसेथि जानो गोसो गैया बे बाथ्राखौ नोंथांमोना खाम्फा बरगयारी बिथांनिफ्रायबो खोनासंनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव खौसेथि जायनि गुबै जाहोना हाग्रामा महिलारि होननानै माबायदि बाथ्रा बुंदों राजु कुमार नार्जारी बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदों लादिनि। তেখেতক ধন্যবাদ দিছোঁ। আগতে বহুত লানি আলোচনা হ'ল বিপিএফ আৰু ইউপিপিএলৰ মাজত। বহুত লানি আলোচনা সময়ত তেখেতে নিজে উপস্থিত নাছিল, তেখেতে সঁহাৰিও জনোৱা নাছিল বুলি তেখেতসকলৰ নেতৃবৃন্দই কৈছিল। তেখেতসকলৰ নেতৃবৃন্দ যেনেকৈ খাম্পা বৰগয়াৰী আছিল আগত, এতিয়া ইউপিপিএলত আহিল ৰবিৰাম নাৰ্জাৰী, আমাৰ ওদালগুৰিৰ ৰিহন দৈমাৰী, ৰবিনসন মুছাহাৰী আৰু তামোলপুৰৰ আমাৰ ইমানুৱেল মুছাহাৰী বিপিএফক নেতৃত্ব দিছিলে। আমি ইউপিপিএল তৰফৰ পৰা আমাৰ মাননীয় ৰণগৰা নাৰ্জাৰী আছিল আমাৰ কাৰ্যকৰী সভাপতি আৰু MP ৰাজ্যসভাৰ, ময়ে আছিলোঁ, আমাৰ BTCৰ স্পিকাৰ কাতিৰাম বড়ো আছিলে, তেনেকৈ আমি 4-5জন ইউপিপিএলৰ পৰাও আছিলোঁ। বহুত লানি আলোচনা হৈছে, মই নিজে উপস্থিত আছিলোঁ। তেতিয়া কিন্তু তেখেতসকলে জনাইছিল আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সঁহাৰি জনোৱা নাই আৰু তেখেতে আখৰগোচ হৈ আছে যে আমি ইউপিপিএলৰ লগত কথা পাতিব নালাগে আৰু আমি এলায়েন্সটো কৰিব নালাগে বুলি তেখেতসকলে আমাক জনাইছিল। কি সঁচা কি মিছা আমি এইটো নাজানো, কিন্তু আজি যেহেতু তেখেতৰ মন পৰিৱৰ্তন হৈছে, তেখেতে ভাল চিন্তাধাৰা কৰিছে যে আমি ইউপিপিএলৰ লগত বহিব লাগে বুলি, আমি ৱেলকাম জনাইছোঁ, তেখেতক আগবাঢ়ি আহিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ।